खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो, जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि। जयन्त बसुमतारी बिथाङा बुंदों जे रायजो-राजाफोरनि गेजेराव बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों देग्लाय बोसोरनिफ्राय दैजिं फोरबोनि मुङाव मुंख्लं जानायनिफ्राय उदां जाबाय। माखासे सुबुंफ्रा दैजिं फेस्टिभेलाव गावनि जिउखौ गारनो गोनां जादों, नाथाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बे जिउ फोजोबनानै लानो गोनां खामानिया जोबनानै फैबाय आरो दैजिं फेस्टिभेलाबो जोबनानै थांबाय। बेखायनो जोंनो गोग्गो, गोथार आरो सान्थि खौसेथि नांगौ। प्रमिला रानी ब्रह्मआ 30 बोसोर मन्थ्रि जाबाय आरो एमएलएबो जाबाय। रायजो-राजानि थाखाय जेबो खामानि मावाखै। फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै 30 नं सानजा क'क्राझार समस्तिनि सिङाव थानाय बिसमुरि रंजालु क्लाबनि गेलेग्रा फोथाराव मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव सानजा क'क्राझार समस्तिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिया नरेश इस्लारिखौ देरहासारहोनो थाखाय लोब लोब मैयानि मोनसे जानो गोनां मेलाव सुबुंगौमा बाहागो लायो। गोबां रायजो-राजाफोरनि नुजाथिनायाव बे मेला जानानै थाङो। 28 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफनिफ्राय सा 63 इउपिपिएलआव जगदान जादों। मैयानि दिनाव माखासे मानसिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जाहैदों। इउपिपिएलखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। बिपिएफनि मानसिफ्रा हाग्रामा महिलारीआ जेबो किं मेकार नङा, दा बेहा जेबो भेलु गैला। बेनि बाथ्राया जेबो उदायला। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि चिफ प्रमद बर'। बिथाङा बुंनानै होयो। बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि मेलनि गेजेरजों बुंनानै होयो। बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव बिसमुरि रंजालु क्लाबनि गेलेग्रा फोथाराव 30 नं सानजा क'क्राझार समस्तिनि बिजाथि नरेश इस्लारिखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन हानजानिफ्राय लैहोर लैहोर बाहागो लाफैयो आरो बेवहाय माखासे बायदिसिना रंजानाय, मोसानाय आरो बायदि खामानि मावनो थाखाय थुलुंगानाय बाथ्रा बुंनानै होयो। रायजो-राजाफोरनि गेजेराव जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिथांखि लायो। सुमथि बसुमतारीआ बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। खौरांगिरिफोरनि सोंनायाव 31 नं सिडली बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंदों। बिथाङा एमएलएआव देरहालाङोबा आइजो माहारि आरो माखासे गोनां जानाय बिटिआर दफाफोरनि सायाव एसे नायबिजिरनानै खामानि मावलांगोन होननानै बुंदों। बिथाङा बिस्वजित दैमारिआ बुंदों जे खौरांगिरिफोरनि मेलाव बिपिएफ हानजाया देरहागोनखौ नुवा, मालायखौ फेजेननो हाया। बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै होदों आरो एबार बिपिएफआ जिर' जागोन होननानैबो बुंदों बिस्वजित दैमारि। बिथाङा खौरांगिरिनि मेलाव भारत हादरनि मुंदांखा फावखुंगुर एबा बलिउडनि फावखुंगुर परेश रवान बिथांनि देहायाव कर'ना जिउसा एबा कर'ना भाइरास मोननाय जादों। भारत हादरनि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि सुशील तेन्डुलकार बिथांनि देहायाव कर'ना जिउसा एबा कर'ना भाइरास मोननाय जादों। भारत हादरावबो गोबां कर'ना बेमारा साग्लोबनानै दङ। दा सान्दि मानसिफ्रा बयबो सांग्रां थानायानो गाहाम। एबार मोनसे गोजोनथाव खौरां, एबारनि बैसागोआव लकडाउन जानाय नङा होननानै बुंदों आसामनि बारग' सावस्रि मन्थ्रि बिफान नखर मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा। बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों आसामाव बैसागु फालिनो हागोन होनना जेबो लकडाउन जानाय नङा होननानै बुंदों। एबारहाय बैसागोखौ मोजाङैनो खुंनो हागोन होननानै बुंदों। खौरांगिरिफोरनि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंनानै होदों। बाक्सा जिल्लानि पुलिस थानानि सिमला पि. अ.
लावखाथा पिन 781330 नि सिङाव थानाय लावखाथा गामिनि बारग' एन.डि.बि.पि. मिथुन ब्रह्म। बिथाङा मेगननि बेमार एबा मेगन गाज्रि जानानै गोग्लैनानै दं। खौरांगिरिनि बिजोंनि गेजेरजों मिथुन ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 3 बोसोरसो जाबाय बिथाङा मेगन गाज्रि जानाया आरो बिथाङा मेगन गाज्रि जानायखौ नायजानो गोदान सरखार अनसुंथाइ बिदों। 4 बोसोरसो आगोलाव न'आव फैनानै गोरिब बिमा-बिफाखौ हेफाजाब होनो होनना ओंखारबोनाय, खामानि मावनाय, मेगन खाथियाव अन्थाइ नांनाय, मेगनाव दुखु मोननाय आरो लासैनो नोरजिया जालाङो। एन.डि.बि.पि. निफ्राय बिमा-बिफाखौ हेफाजाब होनो होननानै फैदोंमोनब्लाबो सिं सिं एन.डि.बि. नि आखायाव फोलावहरनांदोंमोन होननानै फोरमायो। एकाउन्ट नाम्बारआ जाहैबाय 390746316557 IFC SBIN 00172003 एकाउन्ट हल्डारनि नेम मिथुन ब्रह्म। एकाउन्ट नाम्बारखौ डिसक्रिप्शनाव होनानै होगोन। आङो नोंथांमोनाव सोरबाफोर मदद हरनो गोसो दंबा हरनो हागोन।